मैयाथ' जालांबाय जोंहा जोबथा थान्दै मेल जालांबाय आरो बेवहाय जों जायखौ लुबैयाखैमोन बेबायदि मोनसे थासारि सिखारबाय आरो बिनिखायनो जोंनि बिबान सोलायनायाबो आबुं जायाखिसै। आफादगिरियाव सानै फैबाय, कन्टेस्ट जानानै थाबाय आरो बेबायदिनो लेङाइ आफादगिरियावबो गोबां फैदों। गाहाय नेहाथारिनि बेलायाव नंगौ जों मैयानो थिरां खालामबाय। गाहाय नेहाथारियाव माने जिहेथु माने सासेल' होननानै बुंनांगोन जोङो, कन्टेस्ट गैया, बेयो जालांबाय। नेहाथारि लाइनावबो फ्राय सा दाइन दङ। दा बेनि बेलायाव जोङो माने जोबथा मोनसे डिसिसनखौ जों लानो हायाखिसै। आइजोनि खथा दंमोन, बे मोननैया जालांबाय। रांगिरिनि खथा दं, बेबो जालांबाय। नाथाय आफादगिरिनि लाइनावबो एसे जेंना थाबाय, लेङाइ आफादगिरिनि बेलायावबो जेंना थाबाय आरो नेहाथारि लाइनावबो गाहाय नेहाथारिखौ बारहोनानै मोनसे जेंना थाबाय। दा बेखौ जोङो माबोरै खालामनो हायो, जों बेनि सोमोन्दै बावैनो केबिनेट जिरायगोन, एक्जिकिउटिभ जिरायगोन आरो बेनि उनाव जों बेखौ आबुङै जों दानानै लानो हायो नामा, बेनि सोमोन्दै जोङो सिन्था खालामगोन। दा बाथ्राया बेल' जे बर' थुनलाइ आफादनि जेनोखि थान्दै मेलनि गेजेरजों गोदानै दाफुंजानो गोनां जि मावफुं आफाद, बे मावफुं आफादाव माने बयबो दि बिबान लानो ओंखारबोदों, आं दिनै बरायगोन, मोजां मोनांदों जे निस्सय बर' थुनलाइ आफादनि खामानि मावनायफ्रा राइट ट्रेकआव खारदों आरो बेखायनो बयबो बिबान लानो थाखाय बयबो हांखुर जादों, गोजोननाय मोनदों। Thank you sir.